मोनसे खोथाया सिदा आं बुङो इउपिपिएल जेननायनि मेन उद्देश्यआनो बै माखासे बिसोरनि आइटिसिएलफोरनि थाखाय जेनदों आरो बिसोरनि माखासे दैदेनगिरिनि थाखाय जेनदों आरो मेना जाहैबाय रंगल बर' राकेश जोंना मा होनोमोनलाय ब्रह्म बिसोरनि थाखाय जेनदों आरो आं नोंथांमोना खोनाखादों दा हेमेन्थ मामाया मा बुंदों मा बुङाखै गोसो जायोब्ला हेमेन्थ मामाया फैगौ समफ्रावनो बिपिएफ पार्टिखौ जलदब खोख्लैफिननो हागौ। बिसोर सानैनिल' राज दै बेहाय उरखाव प्रमद प्राइभेट लिमिटेड बिसोर सानैनिल' राज बिसोर सानैयाल' थागोन आरो बिसोर सानैया मालाबा गोग्गोम बुलायगोन नाय बिदा फंबाय सानैया गोग्गोम बुलायगोन बिसोरो बिपिएफखौ माबायदि अनसायदों आरो बिपिएफखौ माबायदि मोजां मोनो बिपिएफनि साननाय हनाय आदर्शफ्रा माबायदि नैबे एमएलए इलेक्सनाव देखायबाय रायजोफ्रा। दा बन्दु ओरै आंनि लोगो सासे दं एकदम फुरा हिर' गरम मोनबाय आं बारा बेरायनो हायाना दा इउपिपिएलनि मोनसे कुइसन सोंगोन दा सासे बेंलाय इउटुबारा होनदों आरो बिपिएफ दोलोआलायनो माने बिजेपिनि इसारायावसो देरहादों जाहैबाय आरो ओमफ्राय बिनिफ्राय बे रंजानाया देरहानायनि रंजानाया बिपिएफनि नङा माने बिजेपिनिसो जाहैबाय आरो बिनि फारसे मा बुंगोन दे? आंथ' बे बेंलाय इउटुबारखौ गोबां समनिफ्राय खोनाबाय थादों आङो खिन्थु मानसिखौ दिनैसिम प्रेक्टिकेलि नुवाखै आं मोखां खाथियाव खिन्थु आं बेखौ सासे दुनियानि लरग' इउटुबार होननानै बुंगोन आरो दै बे मोजां मोजां क्रेक्टर लाबोनानै मोजां मोजां बाथ्रा बुंनानै पार्टिखौ बुङालासिनो बेलेगखौ बानायबाबो जायो खिन्थु आं बेखौल' बुंगोन बेंलायखौ थांनाय 5 बोसोर सिगाङाव इउपिपिएलआ 12थाल' मोनदों बिपिएफआ 17था मोनदों बै समाव सोर पार्टिया मा होनो बिजेपिजों सलायजानायमोन आरो दायो जोङो 28था मोननानै सोर पार्टिया गोहोगोरा सालायदों आरो नैबे एमएलए इलेक्सनाव जिर' खालामना थांबाय थ' इउपिपिएलखौ दंस' जाबाय होननानै मिथिखासेयावबो जाम्बा जाम्बा रावखौ बुंनानै मानो लायो मोनसे खोथाया सिदा आं बुङो इउपिपिएल जेननायनि मेन उद्देश्यआनो बै माखासे बिसोरनि आइटिसिएलफोरनि थाखाय जेनदों आरो बिसोरनि माखासे दैदेनगिरिनि थाखाय जेनदों आरो मेना जाहैबाय रंगल बर' राकेश जोंना मा होनोमोनलाय ब्रह्म बिसोरनि थाखाय जेनदों आरो आं बुङो दायो नैबे एमएलए इलेक्सनावनो जों रोखा देखायबाय रायजो राजाया बिपिएफखौ माबायदि अनसायदों आरो बिपिएफखौ माबायदि मोजां मोनो बिपिएफनि साननाय हनाय आदर्शफ्रा माबायदि नैबे एमएलए इलेक्सनाव देखायबाय रायजोफ्रा 5 बोसोराव 12था सिट लानानै बिसोरखौ एसे अनसायनानै बिसोरो बै समाव जों बुंबावाखै बिपिएफआ जे इउपिपिएलआ बिजेपिनि माबा लानानैसो अननाय मोननानैसो गोहोगोरा मामा होननानै जों बिदि बुंबावाखै नङा होमबा जोंना सिंगेल मेजरिटि लानानै जों 28था सिट लानानै देरहादों अब्लाबो जों रावखौबो सोंखारिया बै समावबो जों देरहाखानायमोन बिपिएफआ नङा होमबा आरो बेबायदिखौ फोथायथारिनि एबार सिंगेलाव 17थायाव देरहानायखौ फोथायथारिनि थाखाय नै एबार देखायबाय रायजो राजाया बेहायबो मानियाबा एबार जों सिंगेल अफार खालामना होगोन होननानै आरो बेहायबो मानिथारियाव नैबे एमएलए इलेक्सनाव देखायथारबाय रायजो राजानि आरो माखासे दैदेनगिरिफोरनि आरो माखासे जोंनि मोजां मोजां इउटुबारफोरनि सायाव आरो इउथफोरनि सायाव एबार देखायबाय होमबा नों मा बुंनो नोंलाय बेंलाय इउटुबार रंगल बर'आथ' गैला अबा थांबाय होनदां मानसिया ना थियाटाराव हाबहैबाय नामाथाय सासे जोंना माबाया होनबाय थादोंमोन ना बुन्दुआ थियाटाराव हरबाय खोमालै बेखौ सानै कर्स लानो थांबाय होनदां इयो जानो हागौ बेखायनो नुथाराखैना गैला दा बेखायनो थिग बेंलायखौबो आं बुङो नोङो समाया पार्टिनि बाथ्रा बुंनो आरो नोङो लिडारशिपनि बाथ्रा बुंनो नों समाया नोङो जेराव दं जि खामानि मावदों बेखौनो आराम न'खर सलायनो आन्था थुब थाबै मावना जाबाय था बेबादि पार्टिनि बुंनानै नोङो गावनि जाम्बाखौ देखायनाङा बेंलाय फंबाय गोजोन्थों। दा गाइस नोंथांमोनहा खोनाबाय दा एसेब्लाबो दिनै बैफोरबायदि इउटुबारफोरनि थाखायनो ससियेल मिडिया इनफ्लुयेन्सारफोरनि थाखायनो माने इउपिपिएलआ जिर' जादों फारसेजों माने खर' गैया बैफोर खर' गैयै जेनाखि बेक्तिफोरजों जुदि इउपिपिएल दोलोआ जुदि सलायजानांगौबा बे दोलोआथ' हांगार जाखागोन दा बेफोरबायदिनि थाखायनो बिथांमोना ओरैबायदि जिर' जादों आरो बिथांमोना जुदि बे दोलोनि जानानै माने उल्थां फाल्थां दोलोनि जानानै जुदि आरो गोबां बाथ्रा बुंनांगौबा फैगोन समाव माने बिथांमोना माने हाथफ्लाखौबो मोननाय नङा आरो बे इउपिपिएल दोलोखौ रायजोफोर
आं आरो मोनसे बाथ्राखौ बुंबावनो मोनसेयाव रायजोआ खोन्थादों खनसेनो 28टा भट लानानै बेहायबो रायजो राजाखौ जुदि बिसोरो जेनदों जोंनि इउपिपिएलआ ओरैनो जेनाखै बिजेपिनि थाखाय जेनदोंना आरो बिनि थ्रुयै बिनि एगेन्स्टआव आरो खोन्थाबावदों नैबे एमएलए इलेक्सनाव आरो 4 बोसोराव एमपिआव देखायबावगोन नायलांबाय था इउपिपिएलआथ' गैखाला थ' लिडारफ्राबो बारस्लायजोब्बाय दाखालि राकेशआ रिजेन होबाय आरो माखासे फैबावनांगौ सन्देह दं आंनि सायाव फेरेंगियाबो ओंखारसिगोन आंथ' सिदा बुंखायो फेरेंगियाबो ओंखारगोन ओमफ्राय जोंना नैबे माबायाबो ओंखारगोन मामोनलाय बि सावरायग्रा साराबो ओंखारगोन डाइरेक्ट सिदा खोथा ओंखारजोबनांसिगौ माने इउपिपिएलआव समाजनि आरो हारिनि खामानि मावग्रा नङा इउपिपिएलआ गादिनि फैसानि लबाव खामानि मावग्रासो सिदा खोथा बेनि लिडारफ्रा डाइरेक्ट जाथिनि सिन्थाधारा जेबो गैया इउपिपिएल माने बेनो होननायानो बै माबाया होनदोंमोन ना मा नाममोनलाय जोंना गरजेन आदाया सारा होनदोंमोन ना बिसोर सानैनिल' राज दै बेहाय उरखाव प्रमद प्राइभेट लिमिटेड बिसोर सानैनिल' राज बिसोर सानैयाल' थागोन आरो बिसोर सानैया मालाबा गोग्गोम बुलायगोन नाय बिदा फंबाय सानै गोग्गोम बुलायगोन बिसोरो माने पार्टिखौथ' बिसोरो सालायनायनि जेबो सिन्था धारना गैला रायजोनि थाखाय साननाय गैला बिसोरनाव गावसोरनि गादिनि थाखायल' साननायल'सै बेखायनो रायजो राजाया बिसोरखौ मोजां नोजोर होनानैसो दिनै बेबायदि बेलथायखादों खेबसेनो माने बुहुम संसारखौनो बेलथायखादोंलै बेबायदि आरो थेंक इउ दा बेनो लोगोफोर जोबनायाव बेनो आरो बिथांमोना मानि बे 12था देरहाबाबो बिथांमोना सरखार दायो नालाय माने बिनिफ्राय देरसिन माने बुंनांगौ जेबो गैला आरो ओमफ्राय फुरा माने सोरबा दोलोआ दोला जुदि 28टा 29टा देरहाबाबो बे माने जेननायसो जायो आरो माने बे इउपिपिएलनि भासन रायजो राजा नोंथांमोन माने जाय बुजायाव देरहायो माने बे जेननाय आरो ओमफ्राय गावस्रा दि जेननानै सरखार दादोंमोन बेखौथ' बिथांमोना गियानाव गैया आरो दा दिनै बेखिनियावनो दोनबाय रायजो राजा नोंथांमोन थेंक इउ